आसाम स्टेट फुड प्रिमियार लीग 2023 बियो जोंनि नैबे राइन' स्पर्टिं क्लाब एन्ड लाइब्रेरि थाइखाजरा बेवहाय जानो थांगासिनो दङ। दा बे हिसाबै दिनैहाय जोङो नैबे राइन' स्पर्टिं क्लाब एन्ड लाइब्रेरिनि मोनसे प्लेग्राउन्डआव जोङो मोनसे प्रेस मिट जोङो लादों। दा बेवहायनो हाबाफारियाव बाहागो लानो हानाय जोंनि इउनाइटेड चिरां दुवार एफसिनि मानगोनां चेयारमेन सार आरो बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय इउनाइटेड चिरां दुवारनिनो सासे लोगो नेहाथारि बिथां जादब दाहाल आरो बे हाबाफारियावनो आं हिसाबै राइन' स्पर्टिं क्लाब एन्ड लाइब्रेरिनि आफादगिरि। दा जोङो मोनसे फोरमायनो लुगैदों दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों जे अल आसाम स्टेट प्रिमियार लीग 2023 दा बेवहाय जोंनि थाइखाजरा राइन' स्पर्टिं क्लाब एन्ड लाइब्रेरियाव जे मोनसे भेन्यु लादों। दा बे भेन्यु लानायखौ जोङो थाइखाजरा राइन' स्पर्टिं क्लाब एन्ड लाइब्रेरि हिसाबै जोबोद दुंब्रुदै बरायदों। दा बियो फैगौ नभेम्बर दाननि 2 नभेम्बर 2023 बियो स्टार्ट जागोन आरो बियो नैबे राइन' फिल्डआव गाहायै 7टा गेमा बाहाय जागोन। दा बे 7टा गेमफोरनि जेनिखि फारिलाइ बेखौ आङो गिबियाव बुंग्रोनो नागिरदों जे 2 नभेम्बर 2023 बेवहाय जागोन इउनाइटेड चिरां दुवार एफसि भार्सेस खोरोमदाव क्लाब, बे जागोन 2 नभेम्बराव। बिनि उनाव नभेम्बर 10 2023 बेवहाय जागोन इउनाइटेड चिरां दुवार एफसि भार्सेस 11 स्टार क्लाब। बिनि उनाव नभेम्बर 12 बेवहाय इउनाइटेड चिरां दुवार एफसि भार्सेस गबिन्द बसुमतारी फुटबल एकाडेमि। बिनि उनाव ब्रैथियाव नभेम्बर 20 2023 इउनाइटेड चिरां दुवार एफसि भार्सेस जरहाट टाउन क्लाब बे। बिनि उनाव बाथियाव नभेम्बर 22 2023 इउनाइटेड चिरां दुवार एफसि भार्सेस मरान टाउन क्लाब मरान हाट आरो दथियाव नभेम्बर 25 2023 इउनाइटेड चिरां दुवार एफसि कार्बि आलं भार्सेस कार्बि आलं मर्निं स्टार एफसि आरो लास्टआव 7थियाव नभेम्बर 28 2023 इउनाइटेड चिरां दुवार एफसि भार्सेस टिमा इउनाइटेड एफसि। गाहायै जोंनि नैबे फिल्डआव राइन' स्पर्टिं क्लाब एन्ड लाइब्रेरिनि फिल्डआव बे 7टा गेमा बाहाय जाफैगोन। दा बियो इउनाइटेड चिरां दुवार एफसि बियो ओरैबायदि मोनसे अर्गेनाइज खालामदों जे जोंनि नैबे राइन' स्पर्टिं क्लाब एन्ड लाइब्रेरिखौ बिथांमोनहा बिदों। बे हिसाबै जोंनि राइन' स्पर्टिं क्लाब एन्ड लाइब्रेरिया बिथांमोननो बे फिल्डखौ होनाय जादों आरो बेवहायनो अल आसाम स्टेट फुटबल एस'सिएशननि जोंहा मानगोनां जोंनि ओनसोलनिनो जोंहा डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङाबो बे जेनोखि गेम लाबोनाय बेवहाय मैखोमैनो बिफाव लादों। बे हिसाबै जोङो जोबोद ओनसोलनि जानानै गोजोननाय मोनदों। ओंखायनो फैगोन जेनाखि नभेम्बर 2 2023 बेवहाय जेनोखि खेलाया जागोन फारियै 2, 10, 12, 20, 22, 25, 28 नभेम्बर। दा बे जानो गोनां खेलाफोरखौ जोंनि ओनसोलनि साफ्रोम फुटबल नायगिरि रायजो राजा नोंथांमोनहा जाहाथे फैनानै लैहोर नायफैयो आरो नायनानै बे खेलाखौ जाहाथे हेफाजाब खालामफैयो बेखिनिखौ गुरैयै खावलायबाय। आरो जोंनिया बियो खेलाया टिकेट सिस्टेम जागोन। दा टिकेट हिसाबै जोङो बेवहाय मोनसे टारगेट खालामदों जे ओरैनो हा हिसाबै जोङो नायनो मोनगोन 30 रांनि आरो एसे VIP बियो मोनसे लिमिटेड सिटनि जागोन। दा बियो 100 रांनि बेखिनिखौ फाइनाल मोनसे खालामनानै लाबाय। दा बेखौ साफ्रोम फुटबल नायनो मोजां मोनगिरि रायजो राजा नोंथांमोनहा जाहाथे फैनानै नायफैनो हागोन आरो टिकेटखौ लाफैनो हागोन। दा जोंना VIP जेनोखि जोङो चेयारनि जिरायनाय होनो नागिरदों बेयो जोंना लिमिटेड। बे लिमिटेड हिसाबै जायफोर बिथांमोनहा हायाव एसे उसुबिदा मोनो बियो खेला जानायनि गैयाबाबो 3 घन्टासोनि सिगां जाहाथे टिकेटखौ लानानै
थाग्रोयो बेखिनिखौबो खावलायखाबाय नङाबा हयथ' टिकेटआ मोनाबो जानो हागौ बेनिफ्राय जेनोखि जानो गोनां खेलानि जेनोखि तैयारि बेयो अलरेडि अलमस्ट 80% जाबाय दासिमाव दा बियो खेला जेनोखि 2 तारिखआव जाहैगोन नभेम्बर बेखिनियाव बियो गासिबो फुलफिल जाजोबगोन दा बेखिनिखौनो आङो जास्ट राइन' स्पर्टिं क्लाब एन्ड लाइब्रेरिनिफ्राय आङो फोरमायबाय आरो जोंहा दङ इउनाइटेड चिरां दुवारनिनो जोंहा मानगोनां जादब दाहाल नेहाथारि बिथां एसिस्टेन्ट नेहाथारि बिथाङाबो माखासे बाथ्रा बुंगोन आरो जोंहा इउनाइटेड चिरां दुवारनिनो मानगोनां जोंहा डाइरेक्टर चेयारमेन दङ बिथाङाबो बुंगोन दा बेखिनिखौ आङो जास्ट जोंनि राइन' स्पर्टिं क्लाब एन्ड लाइब्रेरिनि एसे ओनसोलनि हिसाबै आङो बयनोबो फोरमायग्रोनानै आंनि जेनोखि बुंनायखौ आं बाहायनो दोनबाय। अपेनिं सानखालि गाहाय आलासि हिसाबै